हेलो नोंथांमोन जों दिनै हेकारनि सायाव एसे रायलायगोन एबा हेकार माखौ बुङो आरो हेकार जानो थाखाय मा खालामनांगौ बेनि सोमोन्दै एसे रायलायगोन। दानि जुगा डिजिटेलनि गासै खामानिखौनो इन्टारनेटजों मावो। बेजों सोरहाबा लुकसान जादों सोरहाबा लाब जादों। नोंथाङा नोंथांनि मबाइल कम्पिउटाराव खामानि मावगासिनो दं। फारसेजों हेकारा कम्पिउटारखौ हेक खालामनानै नोंथांनि प्राइभेट डिटेल्सफोरखौ खावनानै ब्लेकमेल खालामनो हागौ। दा जिहेतु नोंथांखौ सोङो नों मा मावो होननानै, अब्ला नोंथाङा बुङो जेब्ला आं हेकिं खालामो होननानै, अब्ला जाय हेकिंनि बागै मोजां मिथिया एबा मोजाङै डिटेल्स मिथिया बेनो नोंथांखौ जोबोद सनमान होगोन। नाथाय जाय हेकारजों गाग्लोबजाखानाय एबा हेकारनि बागै गोथौ मिथिगौ बिथांमोना मालाबाबो हेकारखौ मोजां होना एबा बेखौ सनमान होआ, बेखौ सिखावसो होननानै बुङो। दा हेकार माखौ बुङो बेखौ गोरलै रावै बुंनो थाङोब्ला बेनो जे जाय गोजानाव थाना नोंथांनि कम्पिउटार, मबाइल, वेबसाइट एबा ससियेल साइटनि एकाउन्टखौ बिना नोंथांनि पारमिसन एबा पासवर्ड मिथियालासिनो लगइन खालामनानै नोंथांनि एकाउन्टखौ नायो, बेखौनो हेकार बुङो। एबा लुथेना दोननाय इन्टारनेटनि मोनसे लुथेना दोननाय दरजाखौ सेफायनानै जाय लगइन खालामना नायो गुबुननि वेबसाइट एबा ससियेल साइट, कम्पिउटार, मबाइल, वेबसाइट बेफोरखौ जाय नायो बेखौनो हेकार होननानै बुङो गोरलै रावजों बुंनो थाङोबा। हेकार बोरै जानो हायो? हेकारनि सोलोंथाइया मालाबाबो जोबनो गैया। मानो होनबा टेक्न'लजिजों लोगोसे गावनि स्किलखौ आपडेट खालामबाय थानांगौ जायो हेकारफ्रा। नोंथाङा बोसोरब्रै बोसोरबा फरायनानै हेकार जानो हागौ, नाथाय गेदेर हेकार अब्लासो जानो हायो जेब्ला जोबोद गोसो होनानै फरायगोन एबा गोबां। मानो होनबा हेकारनि सोलोंथाइया जोबनो गैया। गावनि स्किलखौ आपडेट खालामबाय थानांगौनि गोनांथि दं आरो दुश्मननि आगानसे सिगां साननो हानाय जानांगौ। दुश्मननि माबाखौ साननायखौ हमदांनो हानाय जानांगौ आरो आगानसे बारा साननानै दावगानो हानाय जानांगौ। आरो बे हेकिं सिखायनायनि गुबै बेसिकफोरानो जाबाय बिदिनो कम्पिउटारनि प्रग्रामिं लेंगुवेज PHP बेफोरखौ बुजिनांगौ आरो बुट, पाइथन गोबां बेसिक बिदिनो माबा दं आरो लाइन दं एबा आयदाफोर दं। बेफोरखौ नोंथाङा मोजाङै सोलोंनांगोन एबा बेफोरखौ बेसिक कम्पिउटार जेब्ला जोंफोर कम्पिउटार सिखायो अब्ला बेफोरखौ मिथिखाजोबफैयो एबा जोंफोर नुबोखायो। जेब्ला जों कम्पिउटारखौ मोजाङै गिबि दांनो सोलोङो बेनिफ्राय जिथु जागायनानै जों जेसेबां रोंजोबो बेसिम लायोब्ला जों कम्पिउटारनि जेसेबां बेसिक नलेज जों मिथिगौ बेखौ गोनांथि। नोंथाङा मालाबाबो डाइरेक्टलि कम्पिउटारखौ मिथियाबासिनो कम्पिउटारनि बेसिकखौ मिथियाबासिनो हेकार कर्स लानाय एबा हेकिंनि कर्सखौ डाइरेक्ट लानाय, नोंथाङा मिथिनो थाखाय बे सोलोंथाइखौ लानो थाखाय गोबां बेसिक एबा सिगाङावनो मोनखानाय बेफोर कर्सफोरखौ मिथिजोबखानांगौ। आयदाफोरखौ कम्पिउटार प्रग्रामिं लेंगुवेज जेरै माबा मोनसे सफ्टवेयर खालामबा प्रग्रामिं लेंगुवेजनि गोनांथि जायो, कडिं बेफोरखौ HTML, जाभा बेफोरखौ गोनांथि। बेफोरो पाइथन बेफोरो हेकारनि बेलायाव जोबोद, हेकारनि जि कर्स बेफोरखौ नांथारगौ। बेफोरखौ मिथिनाय जाखानांगौ, नलेज थाखानांगौ, अब्ला नोंथाङा हेकार जानो हागोन एबा हेकिं सिखायनो हागोन। हेकारा गोबां रोखोमनि दङ। बेयाव जाबाय मोनसेया जाबाय ब्लेक हेड हेकार आरो मोनसेया जाबाय व्हाइट हेड हेकार आरो मोनसेया जाबाय ग्रे हेड हेकार। बेनिनो गेजेराव ब्लेक हेड हेकारा ओरैबायदि गाज्रि खामानि मावो जे बिथांमोना सोरनिबा कम्पिउटार, सोरनिबा वेबसाइट आरो सोरनिबा माबा मोनसे मबाइल बेफोरखौ बिना पारमिसन मोनाबासिनो एक्सेस खालामनानै एबा लगइन खालामनानै हेक खालामनानै बिथांमोना गोबां गोनांथि प्राइभेट इनफरमेसन एबा डिटेल्सफोरखौ खावनानै ब्लेकमेल खालामो। बिसोर बांसिनानो गोबां गेदेर कम्पानिखौ टारगेट खालामो, जेराव गोबां गेदेर कम्पानिफ्रा बिथांमोनखौ जोबोद गियो। बिसोर ब्लेक हेड हेकारफोरखौ जोबोद गियो गेदेर कम्पानिफ्रा। आरो नोंथाङा जिथु हमजायो अब्ला इसोरासो मिथिगौ आरो मा जायो। नोंहा मोजांबो जानो हागौ, नोंनि थाखाय हमजानायनि उनाव नोंहा मोजां फिल्डबो ओंखारनो हागौ, अबेबाफोर साख्रिफोर मोननोबो हानाय जइन जानानै। नाथाय बिनि सिगाङावनो जेबो मिथिया आरो मा जागोन, नों हमजाखांनायनि उनाव जेबो मिथिया रावबो। दा नेक्स्ट मोनसेयानो जाहैबाय व्हाइट हेड हेकार। बिसोरो
जोबोद मोजां खामानि मावो बिसोर ब्लेक हेड हेकार बायसा नङा मानो होनबा बिसोरनि खामानियानो जाहैबाय बिसोरो गोबां कम्पानि आरो गभर्नमेन्टनि आन्डाराव खामानि मावो एबा बिसोरनि जि खामानि बेयो खामानिखौ मावनायनि सिगां बिसोरो पारमिसन लानानै मावो गभर्नमेन्टनि पारमिसन एबा कम्पानिनि पारमिसन लानानै आरो बिसोरो खायसे गभर्नमेन्ट आरो कम्पानिनि खायसे वेबसाइट आरो खायसे बिदिनो साइबार एटेकनिफ्राय बेफोरखौ बासायनानै लाखिनांगौ जेरै वेबसाइटफोरखौ आरो बिथांमोननि कम्पिउटारफोरखौ वेबसाइटफोरखौ सिकिउरिटि बेफोरनि वेबसाइट कम्पिउटारफोरनि गभर्नमेन्टनि जेसेबां आरो कम्पानि जेसेबां दं बेफोरखौ बिथांमोना सिकिउरिटिखौ गोख्रों खालामनानै होयो जाहाथे बेयो ब्लेक हेड हेकारनि आखायाव फैया बेनि थाखाय दा मोनसेया जाहैबाय मोनथामाव मोनसेया जाहैबाय ग्रे हेड हेकार बिसोरनि थांखिया जाबाय गावनि रोंगौथिखौ गुबुननो देखायनाय एबा दिन्थिफुंनाय आं ओरैबायदि रोंगौ बेफोरखौ दिन्थिफुंनाय नाथाय बिथांमोना बिदि फैसा लानानै खामानि मावा रावनिबो फैसा ब्लेक हेड हेकारनि फैसा खामानिबो मावा दा ब्लेकमेल खालामा रावखौबो बिथांमोना बिदिनो इन्टारेस्ट खालामो सोरखौबा टेनसनाव खोलैनानै सोरनिबा बिदिनो माबा खालामनानै जेनेबा सोरनिबा ससियेल साइटफोरखौ माबानानै एक्सेस खालामनानै बेफोराव माबा खालामनानै बिथांमोना मालिकखौ बै ससियेल साइटनि एबा नोंनि एकाउन्टनि मालिकखौ नोंथांखौ माबानोबो हागौ बिथांमोना टेनसन खालामबाबो माथा गरम खालामनो हागौ बेनो आरो बिथांमोना मालाबा ओरैबायदि खामानि मावो जे सोरनिबा वेबसाइटफोरखौ एक्सेस खालामनानै बिथांमोना फुरा वेबसाइटनि सिङाव मा दं बेखौनो डिलिट खालामना होजोबो बेफोरबायदि खामानि मावो ग्रे हेड हेकारा दा बेनि गेजेरावनो ओरैनो हेकारा 7था जातनि थायो आरो बेनि गेजेराव बिसोर मोनथामाल' जोबोद गिनो गोनां माने बिसोरल' जोबोद गेदेरसिन बुंनांगोन बिसोरखौ हेड हेकार ग्रे हेड ब्लेक हेड हेकार आरो व्हाइट हेड हेकार आरो ग्रे हेड हेकार बिथांमोना जाय बिथांमोना बेखौ लायो बिसोर इसिमान गेदेर थाखोनि आरो माने गेदेर लेभेलनि बुंनो थाङोब्ला हेकारनि जा फिल्ड बेयाव कम्पिटिसना सेकेन्डआवनो सेकेन्ड ओरैबायदि कम्पिटिसन जायो आरो बेनि गेजेराव गोबाङानो जेनना थालाङो सेकेन्डआवनो गावनि स्किला बारायनोबो हागौ जा रोंगौथि बेफोरबायदि खामानि मावो दा नोंथांमोना भिडिअखौ माबायदि मोनखो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो शेयार खालामदो आरो साबस्क्राइब खालामदो आरो नोंथांमोननो जिथु भिडिअखौ भिडिअखौ नांगौब्ला हेकार फरायनो थाखाय बेसेबां फरायनांगौ बेनि सोमोन्दै अब्ला कमेन्ट बक्सआव खोन्थाबानो जाबाय नोंथांमोननो नांगौ नामा बेनि सोमोन्दै डिटेल्स माने हेकार फरायनो थाखाय हेकार कर्स लानो थाखाय बेसेबां सोलोंथाइ नांगौ बेफोरखौ मिथिनो थाखाय जिथु नोंथांमोना गोसो जादोंब्ला कमेन्ट बक्सआव